बे समाव बिग ब्रेकिं निउज नोंथांमोना नैबे भिडिअनि ब्लाव ब्लाव अर खामनायखौ नुनो मोनदों। बे ब्लाव ब्लाव अर खामनाय समावनो सासे सुबुङा बिल्डिंनिफ्राय गोग्लैनाय नोंथांमोना नुनो मोनदों। होनब्ला बे जाथाय जानाया बेसेदि सोमोनांथाव। गिख्रंथाव अर खामनानै 7 मानसिफोरनि जिउ खहा जादों। बे अर नांनाय बिल्डिंआव मोनसे पेट शप, एनिमेशन सेन्टार आरो रां दोनग्रा थावनि दंमोन। बे अर नांनाय जाथायाव गोबां मानसिफोरखौ रैखा होनो नाजानाय जादोंमोन, नाथाय जोबनायाव 7 मानसिफोरा जिउ गोमानांगौ जादों। अर खामनाय बिल्डिंआव गोबां मानसियानो खहा जादोंमोन। जाथायनि जाहोनाव गोजौआव जोबोद बुरजा अरनि उखुन्दै गोजौसिम दावखोलांदोंमोन। बेबादिनो सुबुंफोरनि गोसोआव जोबोद गिखांनाय सोमजिदों। अर खोमोरनो थाखाय अर खोमोरग्रा हानजा, पुलिस बिफान, NDRF आरो सिभिल डिफेन्स हानजाफोरा खौसेयै रैखा खालामनाय खामानि मावदों। बे अर नांनाय जाथाया लखनऊनि अलीगंज मार्गआव थानाय 3 थाला बिल्डिंआव जादोंमोन। बे अर खामनायखौ गोबां घन्टा सोलिनायनि उनावसो अरखौ खोमोरनो हादों। गाहायै जिउ गोमानाय सुबुंफोरनि बांसिनानो लाइमोन बैसोनि 23 निफ्राय 26 बोसोरनि गेजेराव जिउ गोमानाय सुबुंफोर होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय सुबुंफोरा बिल्डिंनि सिङाव थानाय समावनो अर नांनाय जाथाया जादोंमोन। जिउ खहा जानाय अनजिमाया बांनाय लोगो लोगो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ थैनाय सुबुंफोरनि नखरफोरनो अनसुंथाइ फोसावदों। जिउ गोमानाय सुबुंनि नखरफोरनो 2 लाख रां होगोन आरो जखम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां होगोन होनना फोसावदों। उत्तर प्रदेश सरकारनिफ्राय बे अर खामनाय जाथायनि सायाव गोजौ थाखोनि बिफाननि नायबिजिरनाय सोलिगासिनो दं। अरे निकालो तो पहले भाई